बनाने खुलुमनाय फारो तै बिसिनि बरम गोनांजों एमपी दिनै महाराज त्रिपुरा इउनिभार्सिटीनि भाइस चेन्सेलर तैबो दिनै मुम्बाइनि फायजाक रिसार्च खायनायनि बागै जोंनि जत इएम्स जत एमएलए जत एमडीसी कलेजनि स्टुडेन्ट स्कुलनि स्टुडेन्ट जत जोंनि अफिसार जतना हामजाग मारावो दिनै जों महाराजा बीर बिक्रम आसामनि सालसा सिगाङाव टीटीएडीसी इंटाक बाय मिलिवै गायचा प्रोग्राम ओ प्रोग्रामाव फायनायनि बागै निरनो जतना हामबाय फर्स्ट टाइम जोंनि बर' कुमारी अमाहायखे जोंनो जोंनि लाइव मानो हाय जोंनि गोसोखाङाव गोथां खालायै जोंनो इन्सपिरेसन रनानि बागै अमाहाय प्रोग्राम खायनायनि बागै जों बनो बिलाइ बिलाइखे हामबाय रथाय खुलुमा रथाय जोंनि महाराजा बीर बिक्रम जोंनि त्रिपुरा दफानि बागै दिनै दफानो हामखाय तबनानि बागै प्रोटेक्शन खायनायनि बागै जे बनि विजनारि लिडारशिपनि जे याप्रिसे माने ब दायथिनो थै थांमानि बागै जों दिनै अमाहाय जराव सावफायजाक अमा जों दिनै जोंनि लाइव मानो अर नायलायै नगलायै तैबो गाहाम खेसिपिखा जोंनि टाउन प्लेनिंग हयते सुरु खायो स्कुल कलेज निनि जोंनि रिजार्व खायगलां माने हा बनि यागलो बनि वान सम मोननो टीटीएडीसी हनै सनामजाखा अमत जों एक समयाव बावै थांखा जे राजा महाराजानि एगेन्स्ट जों सारा त्रिपुरा जों खोनालायखा जतनो राजा महाराजानि एगेन्स्ट एक समयाव कक सालायमानि खोनाखा फैयाबा जों ताबक जोंनि हिस्ट्रिनो जों हाय सिनानि याप्रि सेवै पावमानि जरा जों फाइनेंशियल चिनी महाराजा बीर बिक्रमनि नाहर मुंनो बाहायके सामंसारलायनाय चिनी दफाना तैबो बाहायके कुसु कारलायनाय अम जों बनि आइडियोलॉजी नो जों फॉलो खायै गोसखाङै याप्रि मासेलायनाय दानिके जों चिनी इतिहास नो जों सियानि बाङैनो जों दिनै अमाहाय जागाव सावफायजा चिनी लाइव मानो जों बावै थाङै गोबां मा चिनी लुकुराव तामो सिनाय चिनी हिस्ट्री नो साने नेंखे लासि जागो किरि जागो अमाहाय थांखा एक समय दिनै जों जतनो चिनी लाइव मानो हाय किफिलै तबलायनायनि बागै जों याप्रि मासेलायनाय आं गोबां साया चिनी गेस रौनि थानि जों तैबो महाराजा बीर बिक्रमनि लाइव मानो सिलायनाय चिनी महाराजा फाइट दङ बनमु बिलाइ बिलाइ हामबाय चिनी चीफ मिनिस्टार फाइट दङ बनमु हायनो हामबाय याफारै फाइट जों दिनै जत स्टुडेन्ट दं चिनी महाराजा बीर बिक्रम तमा सामन खायगलांखा चिनी लिडार्स रौनि खोगदै चिनी एमपी नि खोगदै तैबो चिनी गोबां मा हिस्ट्रियान दं बर'नि खोगदै जों खोनालायै सिलायनाय तैबो चिनी एग्जिबिशन दङ स्टुडेन्ट दं आं स्पेशली कयनायनि मोसुबो जतनि सिबै थालायनाय हायची चिनी महाराजा बीर बिक्रम तमा खायगलांखा चिनी बागै